थांनाय 2016 मायथाइयाव मावनो लानाय बाक्सा जिल्लानि दिहिरा सिब्रुबारि ओनसोलनि फाग्ला दैमानि दालांआ आबुं महर मोनबाय। मख'नो गोनांदि बे दालांआ औवानिसोमोन, जायनि जाहोनाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। खौरांगिरि कामेश्वर नार्जारिया जोंनिसिम फोरमायहरनाय बादिब्ला गोबां फरायसाफोरा थांलाय फैलाय उसुबिदानि जाहोनाव फरायसालि नागारनो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि बे दालांआ आबुं महर मोननायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। আমার এই দলংটো হৈ গ'ল, এই দলংটো হোৱাত আপনি কি নিচিনা পাইছে মনটো? মনটো ভালো লাগছি, শান্তি লাগছি আর দলং হওয়ার কারণে। দলং হওয়ার কারণে আৰু ভাল হল আর আহা যাহা বিরাট দিগদার হয়ে আছিল। হয় নাকি? এতিয়া ভাল হ'ল।